जेब्ला कमिसना मोनफा मोनफा बासिनानै बिटिआर सोगोन अब्ला हाबफैगोन। खिन्थु बिथांमोना बै समाव मा बुंखो बिस्वनाथ आरो सनितफोरखौ गासिबो बिटिआर सोजोबगोन। खिन्थु दिनै जों मा नुखो जोंलाय साथिखानल'सो गामि हाबाखै होनबा। दा बिथांमोना बे कमिसननि डिसिसनखौ नेनायावनो 5 बोसोर जोंनि बिटिसिनि बायजोनि बे मोननै जिल्लानि सनितपुर आरो बिस्वनाथनि बर'फ्रा दिनै डिप्राइभ जायाखै होनबा। गभर्नमेन्ट अफ इन्डिया 2006आवनो FRA फरेस्ट राइट्स एक्टनि जुगिदि फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि मथे बयनोबो बिथांमोननो लेन्ड टाइटेल होनायनि थाखाय मोनसे आयेन बानायबाय। बे आयेन मथे जोङो जोंनि माजबाद समस्ति बा जोंनि उदालगुरि जिल्लाफ्राव जोंथ' फ्राय बिदि सुबुंफोरनो जों होनो हाजोब्बाय। खिन्थु जोंनि सिमायाव नांजाबनाय सनितपुर बा धेकियाजुलि समस्ति बेयाव दासिमबो जोंनाव फैबाय थायो जे बिथांमोननि जायफोरनाखि ट्राइबेलफोर बा बर'फोर बिथांमोना दासिमबो नैबे आयेननि गेजेरजों दासिमबो हा हुखौ बिथांमोना मोननो हायाखै। 60 गामिया हाबबायबा बेखौ नेनायावनो बिथांमोना बर' कसारि वेलफेयारबो डिप्राइभ जाबाय, बिटिआरनिफ्रायबो डिप्राइभ जायाखै होनबा। ओंखायनो आं बुंदों मा जाय 60 गामिया हाबबाय 60 गामिनि बादैबोथ' आरो बहुद ट्राइबेल गामि गैया होमबा। बे ट्राइबेल गामिफोरखौ इमिडिएट बर' वेलफेयार काउन्सिलाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव सोनांसिगौ होननानै आं बुंदों आरो जोंथ' गोदो जोंनि स्टेटआ मामोन जे बिटिआरआव गामि सोनाया सनितपुर आरो बिस्वनाथनिफ्राय बेथ' कमिसननि थ्रुयैसो जागोन। खिन्थु बर्थमान जिहेतु बिटिसिनि बायजोआव बर'फोरनो जिहेतु बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होखाबाय खमसे खम सोना लाजोबलाय सनितपुरखौबो बिस्वनाथखौबो। गभर्नमेन्ट अफ इन्डिया 2006आवनो FRA फरेस्ट राइट्स एक्टनि जुगिदि फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि मथे बयनोबो बिथांमोननो लेन्ड टाइटेल होनायनि थाखाय मोनसे आयेन बानायबाय। खिन्थु बेफोर जि आयेन बे आयेन मथे जोङो जोंनि माजबाद समस्ति बा जोंनि उदालगुरि जिल्लाफ्राव जोंथ' फ्राय बिदि सुबुंफोरनो जों होनो हाजोब्बाय। खिन्थु जोंनि सिमायाव नांजाबनाय सनितपुर बा धेकियाजुलि समस्ति बेयाव दासिमबो जोंनाव फैबाय थायो जे बिथांमोननि जायफोरनाखि ट्राइबेलफोर बा बर'फोर बिथांमोना दासिमबो नैबे आयेननि गेजेरजों दासिमबो हा हुखौ बिथांमोना मोननो हायाखै। दा आं बेखौनो बुंदों जे बे आयेननि जुगिदि इमिडिएट बिथांमोननो हा होनायनि बेब'स्था खालामनांगौ। आरो मोनसेया जाहैबाय दिनै सनितपुर बिस्वनाथआ माने बिथांमोनखौ बिटिआरआव सोफागोन होननानै फारनैनिफ्राय बिथांमोना डिप्राइभ जाबाय। मानो होनब्ला बिथांमोना बर' कसारि वेलफेयारावबो हाबनो मोनाखिसै, ओरै बिटिआरआवबो हाबाखिसै। बेखौ नेनायावनो बिथांमोना 5 बोसोर बारलांबाय। दा ओंखायनो आं होनदों मा कमिसननि गेजेरजों गामि सोनाय जि खामानि बेनि गेजेरजों गामि सोनायनि आरो ओरैबायदि मोनसे आसा होदोंमोन जे सनितपुर आरो बिस्वनाथनिफ्राय गामियानो बिटिआरआव हाबजोबगोन। खिन्थु जोंथ' दा नुबाय माथ्र 60 गामिल'सो हाबबाय। 60 गामिया हाबबायबा बेखौ नेनायावनो बिथांमोना बर' कसारि वेलफेयारबो डिप्राइभ जाबाय, बिटिआरनिफ्रायबो डिप्राइभ जायाखै होनबा। ओंखायनो आं बुंदों मा जाय 60 गामिया हाबबाय 60 गामिनि बादैबोथ' आरो बहुद ट्राइबेल गामि गैया होमबा। बे ट्राइबेल गामिफोरखौ इमिडिएट बर' वेलफेयार काउन्सिलाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव सोनांसिगौ होननानै आं बुंदों आरो जोंथ' गोदो जोंनि स्टेटआ मामोन जे बिटिआरआव गामि सोनाया सनितपुर आरो बिस्वनाथनिफ्राय बेथ' कमिसननि थ्रुयैसो जागोन। खिन्थु बर्थमान जिहेतु बिटिसिनि बायजोआव बर'फोरनो जिहेतु बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होखाबाय खमसे खम सोना लाजोबलाय सनितपुरखौबो बिस्वनाथखौबो। जेब्ला कमिसना मोनफा मोनफा बासिनानै बिटिआर सोगोन अब्ला हाबफैगोन। खिन्थु बिथांमोना बै समाव मा बुंखो बिस्वनाथ आरो सनितपुरखौ गासिबो बिटिआरआव सोजोबगोन। खिन्थु दिनै जों मा नुखो जोंलाय साथिखानल'सो गामि हाबाखै होनबा। साथिखानल' गामि हाबदों। दा बे मोननै जिल्लायावथ' साथिखानल' गामि नङाना। दा बिथांमोना बे कमिसननि डिसिसनखौ नेनायावनो 5 बोसोर जोंनि बिटिसिनि बायजोनि बे मोननै जिल्लानि सनितपुर आरो बिस्वनाथनि बर'फ्रा दिनै डिप्राइभ जायाखै होनबा। आं बेखौ बुंदों आरो मोनसे आं बुंबावदों एखेबारे माने मेजर इस्युआ जाहैबाय बे मोननै जिल्लायाव नैबे जे फरेस्ट राइट्स एक्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामैया। मानो खालामनो हायाखै बेवहाय जिहेतु जों दिनै उदालगुरि जिल्ला, बाक्सा जिल्ला, चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्लायाव जों बै समावनो मावनो हादोंब्ला मानो मावनो हायाखै दिनै? जाय ओनसोलखौ जिहेतु बिटिआरआव सोबावगोन होनबावबाय बे ओनसोलावबो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006आ मानो इमप्लिमेन्ट जायाखै? मानो बिनि बर'फोरनो बा ट्राइबेलफोरनो दासिमबो मानो बे फरेस्ट पाट्टा होनायनि बेब'स्थाखौ मानो खालामाखै? आं बेखौ बुंदों आरो बे दुखुनांथाव। आं दुखु नाङो मानो होनब्ला आंनाव फ्राय धेकियाजुलि समस्ति आरो मा होनो सनितपुर जिल्लानि मानसिफ्रा एकदम जों नांजाबलायनायखाय आंनाव फैयो। जों मावनो हाजोब्बाय, बिथांमोना मानो मावनो हायाखै? मावनो हानांगौ। आंथ' नुबाय थायो जेनेबा बिनि जाय दैदेनगिरि बा एमएलए बा मन्त्रि अशक सिंघाल बिथाङाथ'
बिटिआरजोंनो एकदम अथ'प्रथ' जरित' गोनां बिथाङाथ' बे खामानिखौ मावना होनांगौ जों मावना होनो हादोंबा बिथांमोन मावना होनो हायाखै बेखौ नुनानै मालाबा दुखु नाङो ओमफ्राय दाख्लै आङो बे खोथाखौ बेवहाय आङो उत्थापन खालामदों आरो दा जबाबखौ बेवहाय फिननायखौ ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारा होदों बिथाङा बयनिबो जिहेथु बिबुंथि बेखौ ज' लाजोबनानै सामारि भाबै किसुमान एन्सार होदों आरो खिन्थु आंनि फारसेनिफ्राय जायखौ आङो उत्थापन खालामनांगौ जि आसोल मुल माने बिनि प्रब्लेमफोर आं बेखौ बेवहाय दैखांनाय जादों आरो